खुलुमबाय दिनै 7 जानुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन आरो खौरांखौ मोजां मोनोबा खौरांखौ शेयार खालामनायजों लोगोसे लाइक आरो कमेन्ट खालामगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंलांदो। बरपेटा र'डआव गुलि गावनानै रां लुथिनाय जाथाय पिस्तल आरो सिखा लानानै साब्रै सिखावफोरा बरपेटा र'डनि कलभाङायाव थानाय राधा कृष्ण हार्डवेरनिफ्राय गोबां रां लुथिनानै लानानै थांदों। राधा कृष्ण हार्डवेरनि बिगोमाया फोरमायथिनाय बायदिब्ला मोनाबिलि 6:15 रिंगासो समाव फैसा हिसाब खालामफुबाय थानाय समाव सासे सुबुङा फैनानै लहानि दाम सोंफैदोंमोन। बेनि उनाव 3 सुबुंफोरा फैनानै पिस्तल आरो देगार दिन्थिफैनानै गलायाव थानाय गासैबो रांखौ लुथिनानै लानानै थांदों। लुथिनाय राङा खमैबो 50,000 रांसो जागौमोन होननानै फोरमायथिदों गलानि बिगोमाया। रां लुथिनाय जाथायनि सोमोन्दै गामिनि सुबुंफोरा मिथिनानै खारबोनायाव सिखावफोरा गुलि गावनानै खारलांदों। सिखावफोरा सरबक फारसेनिफ्राय फैदोंमोन आरो हावलि फारसे खारलांदों होननानै फोरमायथिदों गलादारा। पुलिसा जाथायथिलियाव फैनानै उनाव नायबिजिरनायनि खामानिखौ मावफैदों। रायजोआव 4 जिल्लाखौ दानख'नाय बियाब दाफामनाय आरो गामिफोरखौ मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम सोलाय-सोल' खालामनाया आसाम सोरखारनि मोनसे गेदेर पलिसि। बेनि सायाव अमर सिंह ब्रह्मआ मा फोरमायथिदों फैजों बुजिनानै लानि। बिथाङा फोरमायथिदों दि अदालगुरियाव 25 मुस्लिम गामिखौ सरजाब देरफानायनि खोथा सोलिदों। बेयाव बिजेपिनि गेदेर सोलो दङ। मुस्लिम गामिफोरखौ सरजाब हरफानानै जोंनि ट्राइबेल सुबुंफोरखौ माइनरिटि खालामनानै आरो एसटि खथाखौ दाननानै होनायनि मोनसे पलिसि। बेनि अनगायैबो गासै आसामावनो लकसभायाव बिजेपि दोलोआ गावसोरनि बिजाथिफोरखौ देरहाहोनो सोलो खालामदों, जायनि थाखाय आसामनि 4 जिल्लाखौ दानफिनदों आरो डेम'ग्राफिक अदेबानि भटार्सफोरखौ नायनानै गामिखौ सोलाय-सोल' खालामदों आरो गोदानै बियाब दाफामनो थाखाय थांखि लादों। बेनि अनगायैबो चापागुरि आरो तामुलपुर बियाबावबो ट्राइबेलफोरखौ माइनरिटि खालामनानै एसटि रिजार्भ खथाखौबो दाननो सोलो खालामदों, जायनि थाखाय नलबारिनि माखासे मुस्लिम आरो जेनेरेल थाखोनि सुबुंफोरनि गामिखौ सरजाब देरफानो नागिरदों आरो बिटिसिनि एसटि रिजार्भ खथाखौ बोखारनायनि पलिसि खालामदों बिजेपि सोरखारा होननानै फोरमायथिदों अमर सिंह ब्रह्मआ। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावदों दि बिटिआर गोरोबथा खालामनायनि सिगां मा दफाया थानांगौ बेखौ लानानै समाजनि मेलेमजिबिफोर आरो लिगेल एक्सपार्टफोरजों सावरायग्रोनो नांगौमोन, जायनि थाखाय रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि जेबो दफा गैया। एनडिबिफोरनो प्रपार रिहेबिलिटेसन होनांगौनि थाखाय जेबो गोख्रोङै लिरनाय गैया। 4 लाख एक्स ग्रेसियानि अनगायैबो साख्रि होनो हायाखै, जायनि थाखाय एनडिबिफोरा सारेन्डार जानायनि उनावबो दिनैसिमबो केस बोखारजायाखै, साख्रि मोनाखै, रां गैया आरो जेबो राहायानो गैया। जानो हागौ बेफोरनि थाखायनो एनडिबि जोहोलावा गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जादों होननानै बुंथियो बिथाङा। बेनिखायनो सागानगिरिफ्रा आसाम सोरखारजों थाबैनो सावरायलायनानै रिहेबिलिटेसन होनायनि राहा खालामनांगौ होननानै बुंथियो अमर सिंह ब्रह्मआ। आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनि थाखाय सोमावसारनो ओंखारदों अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसना। आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव सोरबा दालाल एबा एजेन्ट हाबब्रनानै 2020 मायथाइयाव गाब्र'नाय बायदि गाब्र'नो होनाय नङा होननानै बुंथिदों बिथांमोनहा। सिगांनि समाव भलन्टियार फर्सआ हारिनि खामानि मावनानै बयजोंबो मिथिजानायमोन आरो दा हारिनि थासारि आरो हारिनि लोरबांखौ नुनानै फिन सोमावसारफिननो थाखाय बोराय बैसोआवबो ओंखारफिनबाय होननानै बुंथिदों बिथांमोनहा। मख'नो गोनांदि थांनाय 18 दिसेम्बर 2022 मायथाइयाव मिरु आफादखौ दाफुंनायनि उनाव मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगाव दानसोरां क्लाबाव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों गोदानै बिबान मोननाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि आफादगिरि दलिन कुमार ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि सिन्टु बसुमतारीजों लोगोसे गासैबो बिबानगिरिफ्रा समायखिराखौ लाबाय। सोमावसारनायाव सोरबा दैदेनगिरिफ्रा थगायफिनबावोबा बेखौ रायजो राजाफोरनो बिजिरनो थाखाय गथायनानै होनाय जागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावदि 32-33 बोसोर सोमावसारनानैनो केएलअआ इउनियन टेरिटरि मोननो हास्थायोबा 56 बोसोर बर'फोरा आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाया मानो आलादा रायजो मोना बेखौ साननो थाखाय भारत सोरखार आरो आसाम सोरखारखौ नारसिनगोन आरो केएलअनो इउनियन टेरिटरि होयोबा आसामनि खरलबसेबो हाखौ जाहाथे होआ बेनि थाखायबो गसंगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसेनो आलादा रायजो बड'लेण्ड दाबि खालामनो थाखाय जेसेबां आफादफोरा ओंखारदों बिथांमोनजों लोगोसे रायजो राजाफोरखौ लाफानानै जयैनो सावरायलायगोन आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय सिगां फारसे आवगायलांगोन आरो बड'लेण्डनि सिमाङा थारैनो जाफुंगोन होननानै बुंथियो बिथांमोनहा।
इनफ्रास्ट्राक्चार ग्रान्टनि गेजेरजों बिटिसिनि इएम आरो एमसिएलए थाग्रा क्वार्टार लुनो थांखि लादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। प्रमद बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला इएम आरो एमसिएलएफोरा क'क्राझाराव भारा न' लानानै थानो गोनां जायो, जायनि थाखाय रायजो राजाफ्रा लोगो हमनायाव जेंना मोननो गोनां जायो। बेनिखायनो इनफ्रास्ट्राक्चार ग्रान्टनि गेजेरजों क्वार्टार लुनो थांखि लादों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ आरो बे खामानिखौ से खावसेनिफ्राय 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामगोन होननानै फोरमायथिदों। लोगोसे केम्पासनि सिङावनो लाइब्रेरिनिफ्राय लानानै गेलेनायनि बायदि राहाबो थागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। बेफोरनि अनगायैबो क'क्राझाराव गोबां खामानि मावनो सानदों प्रमद बर' बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बावखुंग्रि हरिनागरियाव क'क्राझार इउनिभार्सिटि जागोन। बावखुंग्रिखौ माहारियारि थाखोनि दावबायथिलि बानायनो सानदों। फिल्म स्टुडिअ'बो बानायनो थांखि लादों। क'क्राझार बावखुंग्रि लामाखौ डेभेलप खालामनानै बाइलेन बानायगोन आरो क'क्राझारनि खोला फारसे टाउनखौ फुवारनो सानदों होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। रङियायाव 3 दाखाथिफोरखौ हाथियारजों लोगोसे रङिया पुलिसा हमनो हादों। सिआरपिएफ आरो रङिया पुलिसनि जथायै अपारेशन खालामनायाव गिबियाव 2 दाखाथिखौ हमनो हादोंमोन आरो बिसोरनिफ्राय 7.65 mm पिस्टल, गरदाइन गुलि, 2 सिखा, 2 मबाइल आरो 1 मटरसाइकेल हमनो हादोंमोन। दाखाथिफोरा सिएसपि एजेन्टनिफ्राय लुथिनो थाखाय फैदोंमोन। बेयावनो सिआरपिएफ आरो रङिया पुलिसजों हमजानो गोनां जादों। हमजानाय 2 दाखाथिफोरा बाक्सा जिल्लानि मुङा फाजल आली आरो बाबली हुसैन। हमजानाय 2 दाखाथिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला कामरुप जिल्लानि सान्थालि ओनसोलनि दाखाथि आनवार हुसैनानो सिएसपि एजेन्टनिफ्राय लुथिनो थाखाय लेंहरदोंमोन। सिआरपिएफ आरो रङिया पुलिसा दा 3खौबो हमनो हाबाय। बर'नि गिबिसिनै दिहुनजानाय मुंदांखा आबुं बर' सावथुन आलायारनाव फाव खालामनाय क'क्राझार खान्थालगुरि गामिनि जालाख' एबा टिकेन्द्र नार्जारिनि रुंसारि देहायाव बिबार बावनायजों लोगोसे बिथांनि नखराव खबर लाहैनानै गोथौ दुखु मोननाय फोरमायथिहैदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर', बिटिसि एलएनि बुंथिगिरि खाथिराम बर', बिटिआरनि गोबां मावफुं सोद्रोमा आरो माखासे सोद्रोमाफ्रा बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थाहैनो मोनो बेनि थाखाय अबंनि सेराव आरज गाबदों बिथांमोनहा। आलायारन सावथुनाव फाव खालामनानै बयजोंबो अनसायजानाय टिकेन्द्र नार्जारि बिथाङा थांनाय 1952 मायथाइनि 22 नभेम्बर खालाराव जोनोम जादोंमोन आरो बिथाङा रुंसारि जानाय समाव 70 बोसोर बैसोनि जाबायमोन। एयारक्राफ्ट क्रेश जानानै सासे पाइलटनि जिउ खहा आरो सासे पाइलटआ गाज्रियैनो जोखोम जादों। मध्य प्रदेशनि रिवायाव जादों एयारक्राफ्ट क्रेशआ। रिवानि एसपि नवनीत भासिन बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला रिवानि दुमब्रि गामियाव थानाय गंसे थानसालिनि उखुमाव एयारक्राफ्टआ सौख्रांहैदों, जायजों केप्टेन 50 बोसोर बैसोनि बिमल कुमारा जिउ खोमानो गोनां जादों आरो 23 बोसोर बैसोनि सनु यादबआ गोब्राबै जोखोम जादों। जोखोम जानाय सनु यादबखौ सन्जय गान्धी मेडिकेल कलेजाव थिसनथाय होनाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला एयारक्राफ्टआ ट्रेनिं होग्रामोन आरो फुंनि समाव ट्रेनिं होफुबाय थानायावनो मन्दिरनि उखुमाव सौख्रांहैदों, जायजों एयारक्राफ्टआ क्रेश जादों आरो सासे पाइलटनि जिउ खहा जादों। गोदान बोसोरनि जागायजेननायावनो रां जाख्ल'नायनि दायाव सोरखारि मावख'गिरिया हमजादों। रां लाफुबाय थानाय समावनो धेमाजि जिल्लायाव आसाम पुलिसनि कनस्टेबल निरन्धर पावेआ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन हान्जाजों हमजादों। रां लानायनि दायाव हमजानाय आसाम पुलिसनि कनस्टेबल निरन्धर पावे बिथाङा धेमाजि जिल्लानि बरदलनि आउटपस्टआव पस्टिंमोन। बिथाङा मोनसे क्रिमिनेल केसखौ फोजोबनो थाखाय सासे आइजोनाव 25,000 रां दाबि खालामदोंमोन। 25,000 रांनि मादाव 5,000 रांखौ होग्रोनायावनो रां लाफुबाय थानाय समाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सन टीमजों हमजादों आरो बिथाङानो बे बोसोरनि रां जाख्ल'नायनि थाखाय हमजानाय गिबिसिन सोरखारि मावख'गिरि जाबाय। मोनसे फोसावनाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों मानास अट' श'रुमा। नोंथांमोनहा गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बायनो गोसो दंबा मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल आरो स्कुटिखौ बायनो हागोन। मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों। अफारफोरा जाहैबाय नोंथाङा मटर साइकेल आरो स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे 2 हेलमेट मोनगोन। बेनि अनगायैबो गोजां बोथोरनि थाखाय गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोननो हागोन। लोगोसे खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल आरो स्कुटिखौ मोननो हागोन। जायखिजाया कम्पानिनि मटर साइकेल आरो स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दं मानास अट' श'रुमाव। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? नोंथाङा मानास अट' श'रुमाव फैनानै गावनि साननायखौ जाफुंहोफैनो हागोन। मिथिबावनो हास्थायोब्ला 700260
911255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।